खोब मोजां मोनदों आइएफअएलनि पिकनिक स्पट बोसोरै खुंनाय जादों देग्लायबो खुंबाय दा जेनेरेलि मानसिफ्रा माने रंजानो फट' फुर्ति खालामनो थ' लुबैनाय गैया होमबा दा बे हिसाबै समजों बोथोरजों डिसेम्बरनिफ्रायनो मानसिफ्रा बेबायदिनो गोबां जायगाफ्राव बेरायहैयो पिकनिक जाफैयो आरो नैबे जोंना आइएफअएल पिकनिक स्पटखौ बानायनाया जोंनि बे ओनसोलनि जायफोर माने बिदि पिकनिक जाहैयो बा सोरबा बेरायहैयो दा बेफोरनि थाखाय मोजां जाबाय आरो जों एसे हल बयबो माने बे आइएफअएल पिकनिक स्पट बेखौ माने जों आवगोलनिफ्राय नुबोदों खोब मोजां माने परिबेसाबो मोजां जायगायाबो मोजां गतिके आं सानो बेखौ जोङो जुदि एसे जुदि मोजां केयार खालामोब्ला माखासे इनफ्रास्ट्राक्चार सोदेरनानै खारन पिकनिक स्पटनिफ्राय जोङो आपग्रेडेसन खालामलांनो हायो बेवहाय जोङो माखासे टुरिस्टनिफ्राय जा टुरिस्टनि बे जोंहा इएमआइबो दंफैयो बिथांखौ खावलायोब्ला किसुमान बुस्थु बेवहाय जोंहा जायफोर बेरायफैयो आरोखि बेरायफैनायफोरनि थाखाय माखासे जिरायनाय बा बिदि सुबिदा बेखौ जुदि होबावनो हायोब्ला आरो बांसिन फैबावगोन मानसिफ्रा बेबायदिनो एखे थावनि दङ सार हाग्रामा दालां जायखौ होनना बुङो दैजिं फेस्टिभेल जायो नोंथांमोननि सरकारजों दैजिं फेस्टिभेलखौ जों एबारावनो खालामोमोन खिन्थु समाया हायाखिसै नेक्स्ट इयारनिफ्राय जों खालामगोन बेयाव कन्टिनिउआस जों खालामगोन जेसेबां दिन जोंनि सरकाराव थाबाय थागोन एसेबां दिन जों खालामजाबाय थागोन माने बेयो जाहैबाय जोंहा इन्टारनेसनेल लेभेलाव थांबाय आरो इतिमध्ये बे एवार्डबो मोननाय जाहैबाय गतिके बेखौ नेक्स्ट इयारनिफ्राय खालामनाय जाहैगोन दा जोंहा आइएफअएल पिकनिक स्पटआ बेबो दिनैजों बा खनथाम जाबायना खनब्रैसो जाबाय दा खोब मोजां माने सार थांनाय सरकाराव नेसनेल पार्क सिखना जोहोलाव नेसनेल पार्क फोसावनाय जादोंमोन बियो दा माबायदि प्रसेसआव दङ सार जोहोलाव जाहा नेसनेल पार्क बेथ' जे दङ दाबो दं माने जोङो सारा बिटिसिआव जों दा बुंनो थाङोब्ला जेसेबां हा दङ बेसेबां एरिया दङ 40% इट्स कभार बाय फरेस्ट दा बे हिसाबै बेवहाय जोंहा नेसनेल पार्क हिसाबै बेखौ जों गोदानै सोनाय जाहैबाय रायमनाखौबो सोनाय जाहैबाय दा बेखौ जोङो नेसनेल पार्क हिसाबै दा बेखौ जिहेतु जों डिक्लेयार होबाय बेवहाय जोंहा बिफां लाइफांजों लोगोसे जिब जन्थु दङ मैदेर दङ बिभिन्न माने बिदिनो जिब जन्थु दङ सिखिरिफोर दङ दा बेखौ जों बासायनांगोन एक नाम्बार खोथा जाहैदों नेसनेल पार्क बानायनायनि उनावहाय जों बयबो बेखौ बासायनाया दायथ' लानांगोन अखल जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्ट बा जोंनि फरेस्टारफ्राल' बेखौ माबानांगौ बासायनांगौ बे नङा बयनिबो माने क'पारेसन नांगौ खारन बिटिसि ओनसोलाव जोंनियाव हमनानै लादो नेसनेल पार्क जोहोलाव आरो नैबे सिखना जोंहा ओजोंहाय मानास आरो ओजोंहाय थाबावबायना सानजाहा माबायाव उदालगुरियाव जोंहा बे माखासे नेसनेल पार्क दं आरो बे नेसनेल पार्कआव जि बुस्थु दङ माने माखासे जायगायाव मोननो थाङा जेरै बाटारफ्लाइनि खोथा बुङो होमबा बेफोरखौबो जों दस्रायाव नुनो मोना आरो माखासे दङ जोंनियाव जिफोरखौ माने जोङो बाहेरायाव बा दस्रा माने जायगायाव मोननो थाङा आरोखि गतिके बे खोब मोनसे जोंनि मोनसे सम्पद जोंनि सम्पद हाग्रायाबो जोंनि सम्पद दाउसिन दाउआबो जोंनि सम्पद एनिमेलाबो जोंनि मैदेर गान्दायाबो जोंनि सम्पद गतिके बेखौ जोङो माने बासायनांगोन दा जोङो एक नाम्बार जाहैदों नेसनेल पार्क बानायबाय गतिके जों दा बेखौ बोरै बासायनो हायो बेजों साबसिन खालामनो हायो ओरैनोथ' सुजुग दङ आरो बेखौ बांसिन साबसिन माने खालामनो थाखाय जों नाजागासिनो दं हाग्रा एवनाया सोलिगासिनो सार बे हाग्रा एवनाया बेखौनो जों बन्द' खालामनो नाजागासिनो दङ दा बेखौ बुङोबाथ' गोलाव खोथा जाहैबाय थांनाय सरकाराव जेनाखि 5 बोसोराव जिखिनि फरेस्ट हिसाबै बेखौ रैखा खालामनांगौ दङमोन खिन्थु नुनाय जायाखै माने जोङो गोबां बे फरेस्ट एरियायावनो जेनेबा बाला महल जानला माला खालामला बायदों गेट बानायदों जानला माला खालामदों जिखिनि रेभिनिउ फैनांगौमोन फरेस्टआव जों हिसाब खालामनो नुदों 5 बोसोराव मोननाय जायाखै आरो बे दंफां दाननायफ्राथ' आवगोलनिफ्रायबो दङ आरो बे हिसाबै हाग्रा एवनायाबो आवगोलनिफ्रायबो दङ आरो नैबे 5 बोसोराव बियो माने खुनु बिदि बन्द' जानाय जायाखै गतिके जों एबाराव बेखौ बोरै हायो सामाजिक भाबै डिपार्टमेन्ट भाबै बा जों फरेस्ट हिसाबै जों बोरै बेखौ बन्द' खालामनो हायो नाजानाय जादों आरोबाव मोनसे दंबावो मैदेरफोरनि माने मेन एन्ड एनिमेल कनफ्लिक्ट होनना बुंदों बे जोंहा ओरैहाय सानजाहा जोंहा मा होनदों धनसिरि
आरो जोंहाय बाक्सा डिभिजनाव बे बांसिन जादों बे गतिके बेखौबो जों बोरैहाय माने कन्ट्रल खालामनो हायो बेखौ जों सेस्था खालामदों दा बिनि थाखाय आं गासिबो जोंनि फरेस्ट ओनसोल बा फरेस्ट एरिया बा जेसेबां जोंहा रायजो राजाफोर दङ बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बेखौ जों बयबो जोंनि सम्पति होननानै जाहाथे बेखौ जाहाथे बयबो सहाय खालामो दाननायाथ' दानग्रा मानसि रिथि थाबाय बेखौबो जों बुजायनांगोन आरोखि बुजायनानै लाबोनांगोन फरेस्टआ मा हाग्राया मा बेखौ जोङो माबानानै बुजायनांगोन खारन आं बुंदों जे बिटिसिआव 40% जाहा फरेस्टआव दङ बेनिफ्राय जोङो गोबां जों रेभिनिउ मोननाय जायो रेभिनिउ मोनो बे गतिके बे रेभिनिउखौबो जों माबानांगोन फारसेथिं जोंहा फरेस्टखौबो बिटिसि हिसाबै जेरै जों फरेस्ट नेसनेल पार्क जानानै जेरैहाय जों मिथिजादों सारा पृथिबियाव थिग बेखौ जों बासायनो हायोब्ला जोंहा खोब मोजां जागोन आरोखि थेंक इउ सार